मासे मोनबाय मासे मोनबाय जेनेबा भिडिअ लादो भिडिअ लाखादोंथ' नै मासे मोनबाय आसुगुराथ' नै साम' लादाय बायदिसो जाजोब्बाय हाब्रु दांनानै साम' लादाय बिखं बिथांमोनहा खुसिया जावनो थांगासिनो दायो बिजामादैया मालाय बियावनाव फैनानै खुसिया जावनो फैलायलायहरदों दिग खुसिया जासुलाखा बिथाङा आयु आयु खुसिया जावनाया मोनगोन ना मोना जावसोदों आयु गिदिरथार मोनदों माथो माबेसे मोनखो माथो हाब्रुआसो बांसिन गोथौआबो दैनिफ्राय खुसिया जावनाय नायग्राफोरा ओइ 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 मानै मोनखागोन मानै मोनगोन होननानै मोनथिखाबाय आरोना नोङो सिखारिखायालाय ओंखाम जानायाव दै लोंनायसो आयु हाबाब एम्फौसो berkarbon halaba ini macam jauh terus monster juga saya juga 생선물에 없던 거 이래나 이래 같은 거 아니 masih moनबाय masih moनबाय जेनेबा भिडिअ लादो भिडिअ लाखादोंथ' नै मासे मोनबाय गोमो मोजां हम गलांगोन इयो सोदो आयु नै ओरै हमनांगौ फिसाखौ बारनो हाया आंबो मोनथिखायो दे मिथिबाय ओके दे लानांगौलै गासिबो थाइथिं गासिबो था आखाइजों एरहरलाय आखाइजों सिखा हरलाय सिखाखौ जौलाया फिरां बालफ्रा बेयाव ओरैजाय नैथिं दै इथिंजाय इथिंबाबो दे गासोबनाय बायदि फैगोन इयो गिदिरथारलै खुसिया ओइ नै खाथियाव दंखायो गिदिरथार माने ओरै साथिं हाबलांनो नागिरदों हा गोराखौ हासिन होना लाखा एसे दङ गोदान हा गोराखौ हासिन होना लाखा जावनो हाला दैया खेला बिदि जोबोर जेखासिन आरोना बैथिं नायलाय देरहां नायलाय दाउ हरबावबायलै दानजौ लांफाय होलांखायो लांफैथा
Le muria. Ile moनबाय. Bo ayu di jeruk ini. Bina. Lagi tunggu. Minggu siapa ya? Artham udah mana cuma? Artham udah? Tidak. Lekar sih mah bukan ya. Di ranau kamu menanggung siapa? Malah sinjak menang. Oh ini oke leksa apa gitu. नै बिहावनाव फैनानै जोंहा खुसिया जावदों मोनबाय आरो माथामसो मोननायालाय ओमफ्राय बिदि माबा आदुमब्रा बिलाइजों बेखौ फेरेदनांगौ मैलाया खारो आरो बेयाव खुसियाव बिगुर थाया नङा मानसिफ्रा गोबाङानो खिन्थु खुसियावबो बिगुर थायो फिसा फिसा नैबेलाय नै बिगुरा बेयाव दंमोन खुसिया बिगुरा नै फिसा फिसा सिनायनाय नङा नोंसोरो नैबे आसुगुराथ' नै साम' लादाय बायदिसो जाजोब्बाय हाब्रु दांनानै साम' लादाय बिखौ बिदि बेखौ ओरैजाय फेरेदनांगौ आरो नै ओरै लाबाय ओरै हमबाय जोब्बाय आङो आदुमब्रा बिलाइजों नोंसिना मा होनथाय नैखौ जोंना आदुमब्रा बिलाइ होनना बुङो आरोना माने बेखौ दुरबल मानसिफ्रा जानांगौ थै गैयै मानसिफ्रा माने थागद जायो आरो खुसिया जायोब्ला जों दायो बेखौ थुख्रा हास'नोसै बेखौ आसथाम बायदि हास'गोन आरो आसथाम गन्द्राया गिदिरद्राय जाबायलै गन्द्राय फिसा सोमनांगौ गोलैजोबसिना ओरै हमबाय ओरै हाबाय नै So finally नै जों दायो आङो नै गोदाखांबाय ओमफ्राय बे खर'खौ एसे दानख'ना होनांसिगोन आरो उफाय गैया बेखौ दानख'नोसै आङो नङाबा एसे हाबजोबनाय नङाना आयै स्टप नै दहायनियालाय भिडिअ खर'खौ दानख'जोब्बाय आङो उलियानो अन्थाइ बाजाब लायनोसै मालायनो अन्थाइ बाजाब दा जोङो माने दैमायाव अन्थाइ बाजाब लायनो नागिरदों आरो दैयाव नागिरहैनांगौ बिदिखौ खिथागासिनो दं दसे उनाव अन्थाइ बाजाबा माबायदि दे बिथिंसो नेरसिं दङ मै बेदरफोरजों जानोबा बिराद बरिया नै नेरसिङाबो गोरलै नायनो हागोन बिराद बरिया मोदोमना बे नेरसिं मा जाजायो बियो मै बेदरजों जाजायो बिथिंजाय मैसो बेदरजों जाजायो खुसियाजोंबो जाजायो आरो जाजानायालाय बोरमा बेदरावबो होबा मोजां जायो मस्ला बायदि मोदोमो आरो गोथावनो ओमफ्राय जों दायो अन्थाइ बाजाब लायसिगोन आरो दैमायाव नै जि मोजां बिलाइया अन्थाइ बाजाबा नै डाइरेक्ट बिलाइ खाखानोसै आङो सायबाय थानाय दरखार गैला आरोना ओरै खाखाबाय बेखौ गोरलैखौ बिराद गोथाव जायो अन्थाइ बाजाबा आलुजोंबो जानो मोजां बेखौनो अन्थाइ बाजाब नै नायनो हागोन अन्थाइ बाजाब आरो बिनि नामा नोंसिनियाव मा होनो कमेन्टआव खालामना खिथाहरबानो जाबाय दस्रा जायगायाव होनो ना जोंनि जायगायाव खिन्थु अन्थाइ बाजाब होनना बुङो आयौ हनै नङा नायदो खाखांबाय जोङो गोथाव मोदोमखायो नै एकदम जाथावना एवहैदो नै इखौ देखोना नैबे मा बिबार लोगोफोर बे
लोखोना बिबार होनना बुङो बेखौ बैसागु फैसिगोन नालाय जोंहा बारा गोबाव गैला 15 दिन 20 दिनसोल'सै बैसागुआव बेखौ होयो आरोना मोसौ थुखैनायाव बेखौ बे दालायजों लोखोना दालायजों मोसौखौ बुज्राव लांनांगौ आरो थुखैहैनांगौ होमबाना बोसोराव जेसांनाखि नोङो मोसौखौ बुदोंमोन सुवा नांनायफ्रा बेजों खारो माने जोंनि गोदो गोदायनिफ्रायनो बर' समाजाव फोरोङो आरो मोनसे जोंहा फोरबो बैसागु फोरबो ओमफ्राय रायदों बिलाइ बाब्रि खफा माबा माबि बिराद नांगौ आरो दावा बिबार बेफोरखौ नांजोबगौ जायो बैसागुनि जोङो रायदों बिलाइ लायनाय भिडिअ लाबोगोन हाजोआव थांगोन ओमफ्राय नुलांबाय थागोन आरोना लोगोफोर नैबेनो आरो लोखोना बिलाइ एमाव देनायावबो होयो बेखौ जौ संनायाव बर' आइजोफोरा बाहायो आरो सारायखौ दायो गेसाव गुदुं फुदुंनानै लाग्रोबाय नै खुसिया एवनो थाखाय दहाय जावदोंमोन ना जोङो खुसियाखौ गोदाखांबायबो आङो ओमफ्राय नैहाय गाइखेर दं माबा माबि गाइखेरसो दै बियो जौ गिसि नङा गुफुरखानै ओमफ्राय थाव होनोसै र' थावा नैबे गिलानाव दङ मायबा कम्पानिनिनो थावा आरसिएम ना मा होनदोंमोनथाय साराया दुंखाबाय थाव होनोसै थाव होबाय दायो ओमफ्राय खुसिया बेदरा बोरो अबाव दं ए नै खुसिया ओमफ्राय नाखौबो होफाला जोब्बाय नै खुसिया गोजा जाखायो खुसिया बेदरा ओमफ्राय नैबे माबा अन्थाइ बाजाब नोंसोरो आसरित जादोंमोन खोमा अन्थाइ बाजाब नागिरना मोनमारगोन ना मोनमारा दैमायाव खिन्थु बिलाइसो आरोना नै लोगोफोर अन्थाइ बाजाबा आंना आसुगुरा दहाय साम' लादाय बायदि जाजोब्बायमोन दायो नारें फुननानै मोजां जाफिनजोब्बाय ओमफ्राय बानलु गोजा बानलु गोरान देनाय दं सामब्राम माने खुसियाव मा होनो आइटेम लादों जोङो फार्स्टआव सामब्रामखौ होनोसै आरो थाव सेरनायाव माने सामब्राम होनांगौ बिनि उनाव दाहाय होगोन बानलुखौ ओमफ्राय नै खुसिया बेदर आरो दंबावो बे जाहैबाय अन्थाइ बाजाब आरोना बेखौ होबा मोदोमो गोथाव जायो खुसिया जानो दायो सामब्रामखौ सेरगोनसै आरो थावआव दहाय थाव होखांखाबाय सेनेने होनबाय फाजाग्राम बिदि आरो नों जायो खुसिया हा जाया सामब्रामखौ एसे खामसोमलायनाय एवनांगौ बिदिनो खामसोमबाय दायो होजासिगोन आरो खुसिया नायदो खुसिया होबाथाय गोसोम जाजोबसिनबाय बे थैया खुसियाखौ होबाय बे नाखौ मा खालामनांगौ आंलाय संख्रिया बहा थाखो नैबे जाहैबाय संख्रि नै माबा जायखौल' देखायबाय आंखौबो देखायनांगौबा संख्रि होबाय दायो ओरैनोसै नङा बेखौ बहाबा दोनदोंमोन आं दहाय गोजामोन बेदरा माने थैया गोसोम जाखायो आरो एवबाथाय बोरमा बेदर मोदोमबाय नायदो जाथावना जाखाबाय ओरैबायदि टेस्टि जायो ओमफ्राय आं दायो बानलु होखानोसै नै बानलु देनाय बानलु गोरान मस्ला मस्लि बानलु गोरानजों माबा दं बेहाय सामब्राम गुफुर नै लोगोफोर दायो जोङो माबानोसै आरोना बेखौ होनोसै बिराद गोथाव मोदोमखायो बियो माबाया अन्थाइ बाजाबा होबाय हारसिंनो रेबखागोन बे दायो खोबहाबना होबानो एसे नांसै खोबहाबना होनोसै आरो
बिदिलाय नै रानजोब्बाय दायो दै एसे होनसै आरो मोननायनि दै एसे होनांगौ गोथाव मोदोमखाबाय संख्रि दैया ini माबा थिखियो दैया थिखियाव दङ नै ओरै होनसै आरो बारा होआ एसेल' ग्रेभिसो खालामो खुसियाखौ बिदि जोब जोब होनानै माने इसां लाव लाव होआ आरो सबायफोरजों जाजायो खुसियाखौ जानायालाय जि मोनलायो बिराद ना बेदर संनो रोंगौ नामा नों गासिबो ना गासिखौ रोंजोबो आच्छा सबायजों साम' अनला दाउ ओमफ्राय अमा बेदरजों नारजि ओमफ्राय आरो बहुद रोङो बिदिनो जोगोनारजों साम'बो संजायो मोजां मोजां ओमफ्राय मैसोखौथ' जाया नालाय जोंहा बिदिनो बोरमाजों नेरसिं बिराद मोजां जायो बोरमाजों नेरसिं नैबे ओंखाम इसिं ओंखाम संग्रा होनना बुङो मा मा दंथाय ओंख्रिया दे खिथादो अमा बेदर अमा बेदरजों माजों अमा बेदर गोजा नों संनाय आं सङाखै आइ संदों ओमफ्राय ओमफ्राय इयाव दालि जहल नैबे दालि नै एरना खिथादोब्रा एसे बिदि आरो मा दालि होनो बेखौ मुसुर दालि दालि गोजा ओमफ्राय इहे मा दं ओंखाम जोसा मोदोमलायनाय नामा ओंखामा नङा नै जों दा जानोसै खुसिया एवगासिनो दङ खुसिया मोनथ'वाखै खोमसिसो जायगाया ओमफ्राय नै नारें बानलु सामब्राम दं दालि दं आरो नोङो देखायाखै नै लाबोगासिनो आरो हिनजावा मैखोम जानोसै जोङो खुसिया बेदर र' खुसिया मोनफैथ'वाखै बाबु आवलायनोसै फानजालु मोखै जानोसै दालिजों नै खुसिया बेदर मोनफैबाय दायो खुसिया बेदर दालि अमा बेदर हाब मेरलाथार नै मैखोम दे जानो नागिरदों र' जाना हो मैखोमा जासिगोन दायो आंबो जानोसैलाय नोंहालाय जाथ'वा जाखानसै हाथाया लोमथाराखैलै आमोखिना खुसिया बेदर मोनजासिगोनखाय जानोसै दायो थाम्फे संनायखौ बिहावनाव ओमफ्राय नैबे दालि जानोसै आरो ओमफ्राय नै खुसिया बेदर खुसियाखौथ' आं संदों गोथावानो होमबाबो दे जाद' आं फोरोंनायखायसो गोथाव जादों खुसियाया अमा बेदरनो जानो लुगैलायसिगोनलै सोरबा सोरबा नारें होबा गोथाव जायो दालिया सामब्रामखौ गुल गुल हाबासो गोथाव जायो जाना हो थाब फुंनायनि खुसिया लानजायसिन्थाय होबाय आं नै माने खुसिया लानजाय जायोबा खुसिया थाब खुसिया संनो हायो आरो खुसिया मोनग्रा खुसिया मोनो आरो खुसिया जावग्राफोरा खुसिया लानजाय जानांगौनो